हागोनथ' बेनो आरो हा स्टार्ट जाबायना मा नाम फंबाय नोंना बबेदेब नार्जारि माला फैदोंमोन 17 गाखोदोंमोन ना बेनिफ्राय माबा 17आव बबेनिफ्राय माबानि बेंगालरनिफ्राय आच्छा ओमफ्राय माबा न'आव मोजाङै था हा नोङो मथथे 14 दिनखौ न'आव था खारन बेखौ 14 बोसोर बनबासथ' थानो होआखैना बेखौ 14 दिनल'सो नों 14 दिनाव जुदि नोंना जेबो बेमार ओंखाराखिसै होमबा नोंना गोसोनि टेनसना जोब्बायना ओमफ्राय नोंनि बिमा बिफायाथ' बहुद बैसो जाबाय दा नोङो नोंनि बेमारा नों सेंग्रा मानसि नों बुलायनो हानो हागौ हा बुलायनोबो हागौ नोंना बडि सडि मोदोमा थिगानो दं खिन्थु नोंनि बिमा बिफायाथ' बैसो जाबाय आरो नोंनि आब' हिन्जावफोराथ' एसे उइक जायो थ' बिसोरनि खाथियाव नोंसोरो नों एसेबो हाबसुंनोबो मोना नों एखेलगे थानोनो मोना हा नों आलदा एखेलगे जानोबो मोना डाइनिं टेबोलाव एखेलगे जा नोंनो ओंखाम नांगौबा नोंनो रुमाव हरगोन नों बे 14 दिनल' खस्थ' खालाम नों जुदि 14 दिन खस्थ' खालामोबा नों गथै जिबना नोंना सान्थि जों बे गामिनि मानसिया नोंखौ रावबो गियाखै नों खुनु क्राइम मावाखै दा जोंबो जुदि बेलेग गामियाव थायोमोनबा बेलेग माबा कान्ट्रियाव थाङोमोनबा बा फरायनो थाङोमोन मेला IIT फरायनाय दं गथ' मेला डक्टर इन्जिनियार फैदों खिन्थु जाय 20 तारिखनि सिगां बा लकडाउननि सिगां फैदों भाइरासखौ जिहेतु नुवा हयथ' बिसोरनि बडियाव लानानै फैनानै स्प्रेड खालामबाथ' जों आरो गरिब मानसि जोबना जों खुनु डाक्टर फेसिलिटि मोजां डाक्टर देखायनो हानाय नङा आरो मोजां डाक्टराबो बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै गिदिर गिदिर कान्ट्रिया इटालिफोरा जोंनि इण्डियानिफ्राय बहुत गोजौ रेंकआव जोंना बिराद फावसायनाय जोंना टप 100आवनो गोलैया अभारअल सिचुवेसना ओमफ्राय इटालिया नोंना टप 5आव गोलैयो थेवब्लाबो बिसोरना बरबाद जाजोब्बाय थ' नोंना एक प्रकारनि एसे सेंग्रा बर' सेंग्रा बिसोर दायित्व दं गामिनि हिसाबै आरो नोंनि बिमा बिफानाबो दायित्व दं जाहाथे बे गामिखौ बासायो आरो गावखौ बासायो बयबोथ' थांनानै थानो लुबैयो नाम्बार 1 खोथा नों खुनु क्राइम मावाखै नों जोंनो सापर्ट खालामदों आरो बिनि थाखाय जोंबो नोंखौ गियान स्प्रेड खालामगासिनो दं बेखौ बासायनो थाखायनो स' नोङो जाहाथे नोंनि बे प्रब्लेमा जुदि बायसान्स जाफ्लांदोंबा बेलेगनाव बारदेरा बे बिजानुआ बेमार जाबाय लगे लगे गुजुयै हाबसुङो नङा मथथे नोंना माबा दिन थायो 20 दिन 15 दिनसो नोङो न' सिङाव था 14 दिनाव नों कनफार्म जागोन जे आंना बेमार जायाखै थेवब्लाबो साननैसो एक्सट्रा थाबावनो हायो नों बेखौ हम क्वारेन्टाइन होनो हा ओमफ्राय आसा बायद' मोना नोंसोरखौ खबर लानो फैबाय थागोन माजे माजे जोंबो फैगोन खिन्थु जोंथ' जिहेतु डेलिभारिबो खालामनांगौ इमारजेन्सिबो पेसेन्ट नायनांगौ जोंनि आन्दाराव बिराद गिदिर पपुलेसननि गामि दंथ' स' आसा बायद'फोरखौ नोंसोरो सनमान सहकारि जा सोंफैयो बेखौ नोंसोर खोन्थाहर आसाया माने मामुलि खस्थ' खालामा माने नोंसोरनि फुरा गामिनि पपुलेसना बेनि आन्दाराव बेनिफ्राय ANM बायद' स' नोंसोरो गासिबो बुस्थुफोरखौ आसा बायद'नो मोजाङै रेसपेक्ट होनानै खोन्थाहर बेनिफ्राय नोंसोरो माबा उसुबिदा जायोबा माबा लक्षण ओंखारोबा जोंनो खोन्थाहर जों बे हिसाबै नोंसोरनो टेस्ट खालामगोन सिभिल हस्पिटालाव बेबायदिसो जागोन हा ओमफ्राय नोंनि बिमा बिफानि खाथियाव नों मास्क गानालासिनो खाथियाव दाफै हा आरो नोंथ' गावनि बिमा बिफानि थाखायनो बाहेरायाव फरायनो थांदों ना जोंनि जाथिनि थाखायनो बाहेरायाव फरायनो थांदों बाहेरायाव मावनो थांदों दा नों खुनु क्राइम मावाखै नाम्बार 1 खोथा नोङो बेनिखायनो जों नोंखौ माथे बे पुरु सिगिनाय बुस्थुआनो नङा जाय डाक्टरा डिउटि गोलैदों बे 14 दिन क्वारेन्टाइन थागोन बायदि नों बायदि ओमफ्राय आरो गाव बेमार जायाखैबा आरो हस्पिटाल फैफिनगोन बियो जुदि बेमार जानाय मोनोबा होमबा गाव हम क्वारेन्टाइन थाङो मिथिबाय जोंना खुनु स्टाफआ बिराद खम नालाय जोंना बादे टीम 1 टीम B जायो टीम 1आ डिउटि खालामो 14 दिन 14 दिन उनाव बे गावखौ बेमार जागोन नामा आसा खालामनानै 14 दिन गेप लायो थ' बे बयबो खालामदों हा आर्मि अफिसार मेडिकेल अफिसार बयबो स' नों बेखौ बिराद गिदिर बुस्थु जादों साननाङा नों जास्ट बिमा बिफाखौ बासायनांगौ रेसपन्सिबल सिटिजेन हिसाबै आरो नों खोथाखौ बुजिखानाय बायदि मोनबाय आं थ' आं बिराद मोजां मोनदों जोंनि मेरला मानसि खोथा बुजियालासिनो बेरायलाबायदों बिसोरो गावबो दुखु मोनगोन न'खरखौ गामि बरबाद खालामगोन मिथिबाय ओंखायनो बेनोसै बुजिखाबायबो जास्ट बेनो आरो हा नोंसोर जाहाथे मोजाङै कन्टेक्ट खालामबाय था जोंखौ हो माबा आदा